hinjak mani hai raja baljak pani palki bai siri siti ni hukum kumu okolai rong ni pandau phai mani tini nung bahai matong ni khau black ya hambai jene media rong no tini bang wai ni okolai rai bal mani pandau manjak kha dui ek bosor sekang jompui oskol ni o sakani wa tini bo o jaga manjak kha आगे निसिमी जे चाहिँ फेमेनी श्री सिटी निसिमी चाहिँ फाइव ही हमने चने महाराजा राजा रंगने आमल निसिमी न मसले फेमेनी सोसाइटी न दफानो बाके माने दैदोल नाय अमो जों अरो फाइव ने गाहाम के जे सियारंग न सिवै थां गे ब्लैके एक्सपीरियंस उ माहाय जागाराव सफैमेनी दाने के जों आगे कलय राय बालमानि हनै जों खोनाय दङ दाबो बाहायनो बाक्सो बाहायके खोनाय दङ किन्तु प्रेक्टिकली जत बरक माहाय नगोनि स्कोप माया ओ पान्डानि बिसिंते चिनि दफा जे दंमानि दं आब्लै गाहाम मेसेज मानाय थानसाके बाहायके चिनि समाज न बसगां कुसुगो कारय दलां मानाय अमहायरक चिनि अक्रा रंनि खोकदै खोनानाय दैबो चिनि ट्रेडिशन कल्चर न जों बाहायके प्रोटेक्शन खायनाय बा प्रोटेक्शन खायमेन जों बाहायके नगै मानाय अमहायरक जों अ जागाव फायो सायमोन बे ब्लेके अमहाय पान्डा रग जरा फायनाय रग जातिनि प्रति दफानि प्रति बाहायके जों दैबो माने साग न कुसुगति सानानै अमहायरकबो जों गाहामके सायमोन साराके अबहाय मेला रकनि बिसिंतिनो बिसिरबा थेनांनि जाति हिंजाकनाय चिनि सिख्ला सिख्लिरो अबहाय रकनो बिसिरबा नुकजागो तिनि ड्राग्स माने हाय के एलकोहल वैक्सीन नामानि अबहाय रकनो तिनि अबतिरो मतिले तामको कसानान मुजुं माहे अमतो ब्लै इशु पतर नामानि कक संखा तानि के गोबां प्रोग्राम रो जों कक मा सालायो जे जेकुनु सरकार थों सिनि रायरनो ड्राग्स आमानि कासोनि बर कासोइमे सिनि समाज सिनि हदा जे तंनाय रक बरकसि यूनाइटेडली अमाहायनो बाहायके प्रोटेक्शन खायने सचेतन रवनि थों प्रोटेक्शन खायने थों इनिशिएटिभ नावनि नां इंगे बै व्यवसाय खायनाय थांनाय ड्राग फालनाय जोंनि जेनेरेशन ताबो रायदक जामानि यूज खायमेनि बसुदु ओ रायसिमि नष्ट होय थाया ओ फैमिली सिमि नष्ट होय थाया पूरा समाज ओ नष्ट होय थां कायसे जेनेरेशन हानिबाङै जोंनि समाज ओ अमनो दैबो स्टेप काहांखे नानि नांगौ ताबो नाजागै तंहैफोरनो जत कम्युनिटी नो अमनो सचेतन तबनि नांगौ प्रोटेक्शन खायनि बाङै इनिशिएटिभ नानि नांगौ तानिके प्रशासननि बायदि बरक जेसे खायफोरनो जोंनि गामि आमसायो कुनु प्रशासननि पुलिस प्रशासन थों अमहायरक नांमानि जरावबो सगया गेहानि बाङै जोंले पाराव दङो पारानि लोक खाजाक दङ समाज खाजाक दङ बरक गाहामखे नगै दं हे कासनानि बागै इनिशिएटिभ नानानिबो नावै मानो ओ पान्डानि बिसिंते आगिराव बोजों खोनाव ड्राग अवेयरनेस नि कायसे नाटक रक ड्रामा रक जों खुनु जामानि रक नगै दं के ओ प्रोग्राम बेलायके हेल्पफुल नाय चिनि समाज चिनि दफाव चिनि सोसाइटी तानिके अरनि बिसिंते गोबांमा हामख्रायनि मेसेज बो जों नगो चिनि ट्रेडिशन न जों बाहायके प्रोटेक्शन खायनाय बबो नगो जे कमाय थांजाक चिनि मंगरल न बोसों दलक ताबो नगै फाय गे समाज न चिनि हदानो अमनो प्रोटेक्शन खायमाने चिनि जुबग्रनो कासनानि बागै गे क्राक स्टेप नावै या प्रेसे खांगे फाइनेंशियल लो सरायरनो बोसों ताबोनि साइ टेक्सेले कासय माना